खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डिआर ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। सेथि खौराङावनो दङ बिटिआरनि थान्दै हान्जाया आथोनारि फुंखा मिरुफोरखौ बिजिरसंनो रायपुर दावबायहैदों। आइजो भिजिडिसिनि मासिगिरि ब्लक कअर्डिनेटर एएसआरएलएम कमिउनिटिनि केडार आरो बिटिआर फेल'फोरजों लोगोसे बिटिआरनि मोनसे हान्जाया बावैसो छत्तीसगढ़नि रायपुराव दावबायहैदोंमोन। बे दावबायनायनि थांखिया मडेल आथोन फुंखा मिरुफोरखौ फरायनायमोन। ट्रेन्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसननि मददजों रायजो गामियारि जिउ राहा मिशनजों सामलायजानाय बे मिरुफोरा आइजोफोर आरो गोग्लैसोनाय हारिफोरखौ गोहो होनायाव गोसो होयो। बिटिआर हान्जाया गावसोरनि मावफुंनाय आरो गोहोमनि सोमोन्दै मिथिनो थाखाय फोथाराव थांनाय सावरायलायनाय जथुम आरो सावरायनायाव बाहागो लादोंमोन। बे दावबायनायनिफ्राय मोन्नाय गियाना बिटिआरआव रोखोमसे हाबाफारिफोरखौ मावफुंनाय, ओनसोलाव आथोनारि समानथाय आरो गोहो होनायखौ बांहोनायाव हेफाजाब होगोन होनना मिजिंथिनाय जादों। नैथि खौराङाव दङ आसामनि क'क्राझारआ 76थि सुबुंखान्थि सानखौ गोसो गुदुंजों फालिदों। क'क्राझारआ हादोरनि गुबुन बाहागोफोरजों लोगोसे 76थि सुबुंखान्थि सानखौ जोबोद गोसो गुदुङै फालियो। जिल्ला खुंथायनि बानजायनायाव क'क्राझार सोरखारि गोजौसिन गेजेरारि आरो माल्टिपार्पज फोथाराव मोनसे मिरुआरि हाबाफारि जायो। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम प्रमद बर'आ माहारियारि फिरफिलाखौ बिरहोनायजों फुंनि 9 रिंगायाव जागायजेनो। बे बुब्लिया आबहावाखौ गोग्गानाय आरो हादोर अनफावरिजों बुंफब होयो। मोनसे गिदिर पेरेड आरो गार्ड अफ अनारआ फिरफिला बिरहोनायनि उनाव फैयो, जेराव आसाम पुलिस हान्जा, एनसिसि केडेट आरो गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फरायसाफोरा आब्रुथि आरो बाउसोमनायखौ दिन्थियो। बिथांमोननि दिन्थिफुंनाया खौसेथि आरो हादोरनि थाखाय बाउसोमनायनि गोसोखौ दिन्थियो। बे हाबाफारियाव बिटिसि बिधान सभानि बुंथिगिरि खाथिराम बर', जायगानि एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो विल्सन हासदा, एमसिएलए माधव सेत्री, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारियेट आकाशदीप, जिल्ला कमिशनार मसान्दा पार्टिन आरो जिल्ला पुलिस सामलायगिरिफोरजों लोगोसे गोबां मुंदांखा मानगोनां सुबुंफोरा बाहागो लायो। थामथि खौराङाव दङ 2027 मायथाइसिमाव डिब्रुगड़आ आसाम रायजोनि नैथि राजथावनि जागोन। हिमन्त बिश्व शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फैगौ 3 बोसोरनि गेजेराव डिब्रुगड़खौ रायजोनि नैथि राजथावनि बानायनो बिथांखि फोसावो। सुबुंखान्थि सानाव डिब्रुगड़आव हायुङारि फिरफिला बिरहोखांनायनि उनाव गिबि मन्थ्रि शर्माया आसामनि इयुनाव नोगोरमानि बांलांनाय गोनांथिनि सायाव नोजोर होयो। बिथाङा मुंख'दों दि गोदान आसाम आयेन आफादनि बिल्डिंखौ ब्रह्मपुत्र दैमानि खोला रुगुङाव गायसननाय जागोन। गिबि मन्थ्रिया बुङो दि 2027 मायथाइनिफ्राय बोसोरफ्रोमबो डिब्रुगड़आव आसाम आयेन आफादनि मोनसे जथुम्मा जागोन। गोदान एसेम्बलि बिल्डिंनि लुनाया फैगौ बोसोरनि 25 जानुवारिनिफ्राय जागायगोन आरो 3 बोसोरनि गेजेराव आबुं जागोन होनना सान्नाय जादों। शर्माया तेजपुर आरो सिलचरनि जौगाथायनि बिथांखिफोरखौबो महर होयो। तेजपुरखौ राजभवनजों लोगोसे आसामनि हारिमुआरि राजथावनि महरै जौगाहोनाय जागोन। फारसेथिं सिलचराव बराक हायेनाव खुंथायखौ साबसिन खालामनो थाखाय मोनसे नेहाथारि ख' आरो गाहाय नेहाथारिनि मावख' थागोन। बिथाङा मुंख'दों दि गुवाहाटीनि बायजोआव आसामनि गिबि मन्थ्रि नेहाथारि ख'खौ थांनाय बोसोराव डिब्रुगड़आव बेखेवनाय जादोंमोन, जाय नोगोरनि जौगानायनि थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। बिथाङा गोसो होनानै बुङो दि फैबाय थानाय बोसोरफोराव डिब्रुगड़आ खुंथाय आरो जौगानायनि मोनसे गाहाय मिरु जागोन। सुबुंखान्थि साननि बुब्लियाव गिबि मन्थ्रि शर्माया भारतनि संबिजिर आरो बाबा साहेब आम्बेडकारनि बेनि ड्राफ्टिंआव गोनांथार बिफावखौ दिन्थियो। बिथाङा गोसोखाङो माबोरै महात्मा गान्धीनि मददआ आम्बेडकारखौ पन्डित नेहरू बायदि दैदेनगिरिफोरनि बेरेखायै बारग'नायाव मदद होदोंमोन, जायनि जाहोनाव बिथांखौ संबिजिर ड्राफ्टिंनि कमिटियाव थिसननाय जादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ बरमा एबसुनि बारग' मावथि मेलेमजिबि सोलाय-सोल' हाबाफारि। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा ओनसोलारि दुलाराय बर' फरायसा आफादा रबिबाराव सुबुंखान्थि सान फालिनो थाखाय बरमा ओनसोलनि मेलेमजिबि आरो बारग' एबसुनि मावथिफोरखौ लानानै मोनसे सावरायलायनाय जथुम खुंदों। बे मेलखौ बरमा ओनसोलारि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि श्यामलाल बसुमतारीया सामलायदोंमोन।
बे मेलनि थांखिखौ बरमा ओनसोलारि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि महन्त बर'आ बेखेवनानै होयो, जेराव ओनसोलनि गोबां मेलेमजिबि आरो बारग' एबसुनि मावथिफोरा बाहागो लादोंमोन। मेलाव उन्दैफोरा बैसोगोराफोरनि सिबिथाइ लादोंमोन आरो बोर लादोंमोन। बाथि खौराङाव दङ आसाम रायजो बेंगिरिया गोजोन जौगाथाय आबहावा सोरजिथायाव रायजोनि जाफुंसारनायखौ नोजोर होयो। आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ गुवाहाटीआव सुबुंखान्थि सान फालिथायनि समाव रायजोनि मोनफुंनायफोरनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा गोजोनखौ रोखा खालामनाय आरो बिथायारि सानज'थाय जौगाथाय, समाजारि आरो रांखान्थियारि जौगानाय आरो आबहावा रैखाथियाव गोसो होनायाव आसामनि जाफुंसारनायखौ दिन्थिफुङो। सुबुं गौमाखौ बिबुंथि होनानै रायजो बेंगिरि आचार्यआ आयेन आरो आब्रुथिखौ लाखिनो थाखाय रायजो सोरखारनि रादायखौ रोखा खालामदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि फेग्रा मुवा बाहायनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो सुबुं लांखारनायजों लोगोसे दायफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन। आसामाव जौगानायनि मोनसे गोदान मुगा जागायजेनबाय। थांनाय बोसोराव जों गोजोन, बिथायारि सानज'थाय आरो समाजारि आरो रांखान्थियारि जौगानायाव मख'जाथाव दावगानाय नुनो मोनदोंमोन, आचार्यआ बुंदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि आयेन आरो आब्रुथिखौ लाखिनाय, दायखौ दबथायनाय, बिग्रायखांनायजों जुजिनाय आरो रैखाथिखौ रोखा खालामनाया सोरखारनि थाखाय गाहाय गोनांथि जाना दं। गोबां उदखारि हानजाफोरनि आखाइ दैखांनाय आरो गोजोन गोरोबथाया बे ओनसोलफोराव रायजोनि जाफुंसारनायखौ दिन्थियो। रायजो बेंगिरि आचार्यआ फेग्रा मुवा बाहायनायनि बेरेखायै रायजो सोरखारनि लाथिख' सहायनो हानाय खान्थिनि सायाव गोसो होदोंमोन, जेराव फेग्रा बेसाद फानग्राफोरखौ हमनाय आरो बेरेखा बेसादफोरखौ मख'जाथाव जब्द खालामनायखौ दिन्थिनाय जादोंमोन। बिथाङा आइजोफोरनि हेंथा दायफोरखौ बाङाइ खालामनाय, उन्दै बैसोआव हाबा जानायनि बेरेखायै सोलिबाय थानाय दांथाइ आरो मानसि लांखारनायनि बेरेखायै गोख्रों राहाफोर लानायखौबो मुंख'दोंमोन। रायजो बेंगिरिया आइजोफोरनि गोहो होनायाव जर'खा नोजोर होनायजों लोगोसे जौगानाय, गोग्लैसोनाय आरो गोजान गोजान हारिफोरसिम सौहैनायखौ रोखा खालामना बयखौबो लाफादेरनाय जौगानायाव सोरखारनि गोसो होनायखौ गोसो होदोंमोन। आचार्यआ सोलोंथाइ, आबाद, बिथायारि सानज'थाय, दावबायथाय, गामियारि जौगाथाय आरो गेलेमुफोराव गुबुन गुबुन जौगालु बिथांखिफोरखौ फोरमायथिदोंमोन। बिथाङा फेब्रुवारियाव जानो गोनां एडभान्टेज आसाम 2.0 इनभेस्टमेन्ट एन्ड इनफ्रास्ट्राक्चार समितिखौबो मुंख'दों, जायनि थांखिया भुटान आरो गुबुन खोला एसियानि हादोरफोरनि दारिमिन दैदेनगिरिफोरखौ हांख्रायनानै रांखान्थियारि जौगानायखौ बांहोनाय। द'थि खौराङाव दङ सुबुंखान्थि सानखालि गुवाहाटीआव दाबि खालामजायै बेग आरो गोमोथाव बेरफ्रुनायखौ लानानै गिखांनाय सोमजिहोदों। गुवाहाटीनि इन्टारस्टेट बास टार्मिनेलनि खाथियाव मोनसे दाबि खालामजायै बेगआ 26 जानुवारिनि फुङाव 76थि सुबुंखान्थि सान फालिथायनि समाव सुबुंफोरनि गेजेराव गिनाय सोमजिहोयो। गुवाहाटी पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो ओनसोलखौ रैखाथि होयो मानोना मोनसे जाथावना बेरफ्रुनायनि बागै जिंगा सिखांदों। मोजाङै नायदिंनायनि उनाव मनानि सिङाव जेबो बेरफ्रुग्रा बेसादफोर मोननाय जाया, नाथाय रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय गासै ओनसोलखौ मोजाङै नायबिजिरनाय जायो। गुबुन मोनसे जाथायाव गुवाहाटीनि बेहेरबारिनि खाथियाव मोनसे गोसा बेरफ्रुनाया थागिरिफोरनि गेजेराव गुलाय-गुजाय आरो गिनाय सोमजिहोदों। बे बेरफ्रुनाया लालमाटि ब्रह्मपुत्र पार्किं एरियायाव जायो, जाय फालिथायनि समाव गासै ओनसोलाव दुखुनि थासारि सोमजिहोयो। बेरफ्रुनायनि फुंखाखौ मिथिनो मोननाय जायाखै आरो पुलिस मावख'गिरिफोरा नायबिजिरनायखौ जागायो। मोनसे पुलिसनि हानजाया थासारिखौ नायबिजिरनो आरो रायजो-राजानि रैखाथिखौ थि खालामनो थाबैनो जायगायाव सौहैयो। स्निथि खौराङाव दङ आसाम बर' बेल्टआव मौ फिसिनायनि गोहोआ बांगासिनो। उदालगुरियाव एपिकालसारनि सायाव दान मोनसेनि बेसेन नाङै फोरोंथाय जागायबाय। एपिकालसार आरो बेजों लोब्बा गोनां रोंग'थिफोरनि सायाव बेसेन नाङै थाग्रा फोरोंथाय हाबाफारिया उदालगुरिनि BTR ब्रह्म हटेल आरो रेस्टुरेन्टनिफ्राय मैयानिफ्राय जागायजेनो। बे हाबाफारिनि थांखिया मिथिंगायारि सम्पदफोरखौ अरायथा लामाजों बाहायनानै गामियारिफोरनि गेजेराव गावसाख्रिखौ बांहोनाय। आबहावा, हाग्रा आरो बोथोर सोलायनाय मन्थ्रि बिफाननि सिङाव थानाय आसाम बिगियान आरो बिरोंदामिन आरो आबहावा गौथुमा बे हाबाफारिखौ खुंफुङो। EIACP PC हाब, आसाम ग्रिन इनभाइरनमेन्ट टास्क फर्सनि मददजों फोरोंथायखौ खुंफुङो।
ESTEC कर्डिनेटर देबजित बराया बुङो दि 25 जानुवारिनिफ्राय 23 फेब्रुवारिसिम सोलिनाय हाबाफारिया मोनसे फोजोबनाय हाबाफारिजों जोबगोन। बेखेवनाय जथुम्मायाव ASTEC नि डक्टर मनीषा शर्मा, अदालगुरि नोगोर खुंथाय बर्डनि मासिगिरि राकेश बर' आरो समाजारि मावथिफोर कुलेन बरा आरो रेबती रमन सापक'थाजों लोगोसे गोबां मख'जाथाव बुंथिगिरिफोर दं। बुंथिगिरिफोरा बाहागो लागिरिफोरखौ गावसोरनि जिउ राहाखौ साबसिन खालामनो आरो साख्रिनि खाबु सोरजिनो हाबाफारिनि मुलाम्फा लानो थुलुंगा होयो। फोरोंथायनि समाव बाहागो लागिरिफोरा हाग्रानि बेरेमोदै फिसिनाय, गोनोखोआरि बेरेमोदै दिहुननाय, बेरेमोदै फाननायनि सोमोन्दै सोलोंगोन। हाबाफारिनि जोबथायाव सोलोंसाफोरा बेसेन नाङै मौ फिसिग्रा बाक्सु आरो किटफोर मोनगोन। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि गोबां लाइमोनफोरा सिगांनिफ्रायनो मोनसे उफ्रा जिउ राहा महरै बेरेमोदै फिसिनायखौ बोजबना लागासिनो दं, जाय एपिकालचाराव बांलांनाय गोसो जानायखौ दिन्थियो। बे आबहावा लोगोआरि हाबाफारिनि मुलाम्फाफोरखौ आरोबाव गोसोर होनानै क'क्राझारनि रायमना हाग्रा ओनसोलावबो बेबादि फोरोंथाय हाबाफारिफोर जागासिनो दं। बे हाबाफारिया अरायथा जिउ राहा होनायाव एपिकालचारनि गोहोखौ नोजोर होयो आरो लाइमोनफोरखौ गाव सोनारनाय जानायाव मदद होनानै गामियारि जौगानायखौ मदद होयो। 8थि खौराङाव दङ। क'क्राझार जिल्लानि रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव लाइभस्टक टिका थुनाय हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि रायमना हायुङारि पार्कनि सेरफांनि गामियाव आथिखालाव मोनसे जिब-जुनार टिका थुनाय हाबाफारि सोलिगासिनो दं। बे हाबाफारिखौ हाग्रा बिफान, वाइल्डलाइफ ट्रास्ट अफ इन्डिया आरो आसाम जुनार फिसिनाय आरो जुनार फाहामथाय बिफानआ खुंदों। बे हाबाफारियाव गोबां बिबानगिरि आरो रोंग'साफोर दं, जेरै डक्टर दौहारु बार', WTI नजरुल इस्लाम, डक्टर पंकज चक्रबर्ती, डक्टर सुभाष दास, दिव्यज्योति दास आरो गसाइगाव रायजो भेटेनारि डिस्पेन्सारिनि हेरेमदाव बसुमतारी। बे हाबाफारियाव सानपान रेन्जनि हाग्रा मावफारियाफोराबो बाहागो लागासिनो दं। डक्टर दावहारु बर'आ हाग्रानि जुनारफोरखौ गोहोम खोख्लैनो हाग्रा बेरामफोरनि गोसारनायखौ होबथानो थाखाय सेरफांगुरि ओनसोलाव जुनार थुनायनि गोनांथिखौ नोजोर होयो। रोंग'साफोरा जुनारफोरनि थाखाय नेम बायदियै सावस्रि आनजाद नायनायजों लोगोसे बोसोरफ्रोमबो बेबादि टिका थुनाय हाबाफारि खुंनायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। मावख'आरिफोरा फोरमायथि होयो दि हाबाफारिनि गिबि सानाव फ्राय 300 मोसौफोरा FMD टिका थुजाखांबाय। बे हाबाफारिखौ रायमना हायुङारि पार्कनि कुसुगाव खोन्दोनि खोन्दोआरि हाग्रा मावख'गिरि भानु सिन्हानि नायदिंनायाव खुंनाय जादों। टिका थुनाय हाबाफारिनि थांखिया हायुङारि पार्कनि सिङाव आरो बेनि खाथि-खाला मोनसे सावस्रिनां आबहावाखौ रोखा खालामनाय, नखरारि आरो हाग्रानि जुनारफोर मोन्नैखौबो रैखाथि होनाय। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनो अब्ला जोंनि डिआर ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।